फिसा नों दा बेफोरखौ बावगारथ'दो बेबायदि खिथेर लानाय मायबा लानाय बेफोरखौ जेबो साननांला नों दा गावखौसो सान फिसा दा न'खरनि मानसिफोरखौ सान नोंनि बेमारानो हामाखै नोंनानो बेफोरखौ मानो सानबाय थादों सानसे समाव नोंनिया बेमारा मोजां जागोन आं मिथिगौ बेबायदि होननानै मोजां जानायनि उनाव नोंखौ बे फाथनायाव एंगारहरनो हायाना फिसा इसोरा नोंखौ खेबसे बासायबाय जेनथेन मानिबा खारनाव नाथाय खनले नोंखौ बासायबाय थानाय नङाना औ रादाय आइया थारखौनो बुंदों नोंखौ इसोरा खनले बासायबाय थाया नों फाथनायाव थांनाय बाथ्राखौ साननांला जोंथ' बेबायदि होननानै मोनथियाखैमोन ना बेनिखायसो नोंखौ फाथनायाव थांनो होगोन होननानै सानबाय थादोंमोन आंबो मोजां जाखांनायनि उनाव रितुखौ रनिखौ खबर लानो नाथाय बे सुथुर सानैयाबो दंबा बे गाज्रि मानसि सानैयाबो दंबा बिसोरनियावनो नोंखौ माबायदि थांनो होनो हानो नङा सुदेम बेबायदिजों जाया बिसोरखौ आं बेबायदि गारनो हाया ओरैनो बिसोरखौ साजा होनो मोनाबा आंनि जिउआव आं सान्थि मोननाय नङा फिसा नों बिसोरनि साजा होननायखौ सानबाय थानाङा साजा मोननांगौ मानसिया सानसेबाबो मोनखायो इसोर दङना इसोरा नायहरखायो मोजां गाज्रि बिसोर साजा मोननांगौखौ मोनखागोन जायखिजाया नों सोरजोंबा गाज्रि मावबोला गाज्रि खालायब्ला सोरखौबा मायबा खालायब्ला बेनि फिन साजाखौ इसोरा होफिनखागोन गिदिङैबाबो बे समा गिदिंनायसो फिसा नोंखौ दिनै बेबायदि खालायदों बिसोरबो सानसे समाव मायबा जाजागोन गाज्रि नाथाय फिसा नोङो फाथनायाव थांनाय बाथ्राखौ दिहुननांला बिसोर सानै मानसिनि थाखायनो आं दिनै बेबायदि जाबाय आं थाबायनो हाया मोजाङै जिरायनो हाया आं जेबो खालायनो हाया बिसोर सानै मानसियानो बेबायदि खालायबाय आरो नोंसोरजों गासैबो जेरैबायदि आलाय सिलाय जादों पाटनानिफ्राय गामियाव ओजों आरो रितु मोनाबा मा जानानै दङ आंनि फिसाला रनि रितु मेगनबो नुयै मानसि माबा आलाय सिलाय खालायदोंना मासो खालायदों बेफोर गासैबो बे सानै मानसिनि थाखायल' जादों नोंसोरनो साननानै बुं आं बेफोरखौ नुनानैबो माबायदि नुयै खालायनो बिसोर सानै मानसिखौ आं माबायदि गारनो आं बे जिउआव थांना थाजासिम बिसोर सानै मानसिखौ जुदि आं गावनो जुदि साजा होनो हाया आं बे संसाराव थांना थानानैबो असान्थि जाबाय थागोन आंनि गोसोआव आं रंजानाय मोननाय नङा बिसोर सानै मानसिखौदि आं एंगार हरबाय बेनि थाखाय आं गोसोखौ सान्थि मोननाय नङा जोंफोरखौ आलाय सिलाय खालायनानै आरो बिसोरो फिसा फेनला गोरोन्थि मावाखैथ' बिसोरो मार्डार खालायनो नाजादोंमोन आंखौ बुथारनो नाजादोंमोन सासे मानसिनि जिउखौ लानो नाजादोंमोन बिसोरो बेबायदि मानसिखौ माबोरै गारनो नोंसोरो बुं आं सानसेबाबो बिसोरखौ नांगौ बायदि साजा होथारगोन माने एसेबां बेबायदि सानबाय थादों मायबा मोनसे जागोन ना गावनो सानना नायनाय नोंखौ बैयाव थानायावनो एसेबां बार माबा खालायनानै बुथारनो नाजादोंमोन बिसोरो बे खेबाव बिसोरो हाबाय दा आरो नोंखौ जुदि थांनानै दं होननानै मिथियो नों जुदि बेयाव थाङो नोंखौ ओरैनो गारगोन आरो नोंखौ आरो बुथारनो नाजाबावगोन बिसोरो आरो नोंखौ थैनो थाखायथ' जों एंगारहरनो हाया मोनथिखानानैनो मोनथियै समावथ' नों गुबुन बाथ्रामोन दा मोनथिनायनि उनाव नोंखौ माबायदि एंगारहरनो गैया फिसा आंथ' नोंखौ एंगारहरा आं फिसा एंगारहरा जेन थेन बेबायदि बासिबाय जेन थेन इसोरनि अननायाव बासिबाय नोङो बेबायदि आरो नोंखौ बे गोथै बे जमराजानि आखायाव एंगारहरनो हाया बाफ्रेबाब नोंखौ एंगारनो हरनाय माने बुथारनो एंगारहरनाय जमराजानि आखायाव एंगारहरनाय औ आरो मोजां जाग्रोनाय नोङो बेफोर लासैनो जालांगोन फिन साजा मालाय बिसोरखौ इसोरा होखागोन नों बिसोरखौ फिन साजा होननायनि बेफोर बाथ्राखौ सानबाय थानांला नङा आइ नङा सुदेम बेबायदिजों जाया आं मायबा मोनसे बेबस्था लागोन ना आं बेबायदि थाङाना आंथ' थांगोन होननानै सानदों नायनोसै बेमारा मा खालायो मोजां जाबाथ' आं थांगोनानो जेरैखि जाया बिसोरजों नुजायालासिनोबाबो मायबा खालामनानैबाबो आं मायबा मोनसेथ' बिसोरखौ खालायथारगोन आंनि खिथेरखौ आं लाथारगोन नायनोसै दा आंथ' बेबायदिनो साननानै दङ इसोरा मा लिरनानै दोनदों आं जुदि मोजां जायो बेथ' खाथां आं थांखागोन आरो मोजां जायाबाथ' आरो उफाय गैया सेयारावनो जिराय जिबनखौ खाथायनांसिगोन अबावथ' बाथ्रा खोनासंनो नोङो जोंफोरनि दाय बे बाथ्रा खोनासंनायनि थाखायनो दिनै बेबायदि हनै बेखिनि जायगाखौ मोनबानो नेट मोना जायो फाफिया साला देलायसो माथो देलाय खुजाथ्रानो नुनाङि मानसिफोरखौसो नुलाबायो मा खबर देलाय माथो मानसिखौनो नुला फनबो हरला माथो रिप्लायबो हरा जेनिबो मेसेजनिबो मा जाखो सैमा जाग्रा मा जाखो नोंहालाय माथो आंखौ लांनोनो हायानो लांनो हायि मानसिजोंलाय टाइम पास खालामनानैलाय मा लाब आंहा ओरैनो आंनि गोनांथि समफोरखौलाय मानो खेदायनो बेबायदि नङालै बाथ्राफोरा लोगो मोननाय मानसिफोरखौसो लोगो मोनबाय थायो आंनो खारस'नोसिगोन खोमा र' अबावबा बे सैमाखौ नुबा आंहासो खर'फोरा गाज्रि जायो माने एसेबां रागा जोङो दाथ' नोंबो हाबा जायाखै आंबो हाबा जायाखैना रायज्लायनोथ' हायो नोंनाबोलाय माथो अबाव नायनो फैनायालाय जेबोआनो खबरानो जायासै माथो हाबायानो जायासै माथो नोंनालाय
आंनि हाबा जानाय जायो बेखौलाय नोंलाय मानो नांगौ सोमला सोमफाफानो बेयाव गोसोम बदारानो डिस्टार्ब खालामबाय थाना आंखौ एंगार मा एसे गाजाब्रा देलाय मोजाङै खोनासंना लाखा सोमला गोसोम बदा दोनिफ्राय खुन्दायलाबायबाय आंखौ माथो नङा मिथिबाय नुबाबो नुयै बायदि थाखा नोङाबा सोबाखागोनसो आङो लामा गेजेरावनो मा एसे दुगिब्रा सैमा खर' सैमा मोखां सैमा जाग्रा गोसोम बदायासो माखोबा सैमासो नोङो गोसोथोनो हायो लांनो हाया बाल'दा दोनिफ्राय दिनै नों माथो होबानो खारग'खाया नोङो दिनैनिफ्राय आंखौ माथो होना लाबा सिगां मोनथिखा हाथाय बारग'गोन सोबानानै फाग्लि मारलै मानसिया बियो खर'फ्रा गाज्रि मार खोमा बेनाबो क्रेकसो ओइ क्रेकसोलै नोङो क्रेक सोरबा लांगोन नोंखौ ओइ रावबो मोजां हौवाया लागोन नोंखौ क्रेकसो नोङो सासिया बासिया आंनिख्रुइ मोजां हौवा मोनगोन थांनो शाला दिनै बक्सिखौ खबर लानो थांनो गोनांमोन जेलाव थै दालाय अबाव थांनो आबुं खालि आखाइ गोजा थांनायलाय मा खालायनो थाइसे फैसा गैया गरसे फैसा गैया आखायाव बे रितुआ जारलालै मानसिया थै गरसेबो फैसा मोनासै शाला अबाव दोनमारदों बियो मेगनासो नुवा दिमागा हरै सोरियो बे मेगन नुयै मानसिया अबाव दोनदों दे बिनि एटिएमखौ आरो माबाखौ थाइसे फैसा गैयालै बा फैसाफोरखौ अबाव दोनदों बियो नागिरनानै मोनाखै माथो आं बे खानिया अबेबा डेन्जार जायगायावनो दोनखादों बियो रावबो मोनहासयै बायदि बाबरे बाब खानि जायामोनबाथ' जाजोबगौमोनलै जोंफोरखौ बियो खर' मेलेमा डेन्जार सोलियो माथो बिना खानि जानायानो हामदो साल्ला दालाय अबे सैमा बालजों खर' बिमा जानायजों बिमा खर' जानायनि माजों थांनांगौ आंलाय गरसेबो फैसा गैयालासिनो थांबा बक्सि आंखौ नुनाय लोगो लोगोनो बेसेबा रागा जोंखागोन ओरैनोबा खबर लानो थांखायाखै आरो थाइसेबो गरसेबो फैसा लाङाबा बियो बेसेबा रागासो जोंगोन आंखौ र' साननैसो थाबावथारनि आरो चेकिं खालायबावगोन आं बे खानिनाव फैसाखौ अबाव दोनदों नागिरबावनांगोन आं जेराव मेराव नैसिं मानि आं हालानि मेगननि नोजोरजों अबाव खारग'नो रितुनि फैसा एटिएमआ खारग'खाया नागिरना दिहुनथारगोन आं जेरैबाबो दिहुनगोन आं बेबायदि अख्रा देखायनायखायनोथ' रागा जोङो आङो बेखौ मा खालायनो हायो मानसियानो रागा जोंबा माबोरै बाखाना रावनिबो बाथ्रा खोनासङा बेबायदिखायनोथ' दिनै बेबायदि जादों बे अख्रानि थाखायनो दिनै मा जानाङामोन मा जालांखौ गावनि अख्रामिनि थाखायनो मा खालायना लाबाय बियो गावनि जिउखौ आगोलनिफ्रायनो बियो गावनि गोसोनि बायदि मावै दिनै बेबायदि जाफैबाय रावनिबो बाथ्रा खोनासंखाया गावनियाल' नंगौ गावनियाल' थोंजोंथार मानो बे थांनो ओंखारबावनांगौ बियो मोजां जाबोला बे फाटनायाव मोनथिखागौ बियो बेयाव बुथारग्रा मानसि सानैया दङ नेगासिनो बे रादायखौ थांना दङ होनना मोनथिबानो बिसोर होसो फैबावगोन बे फाटनायाव थांबाथ' आरो बेखौ लगे फोजोबखागोन बिसोर गावनि खैफोदखौ गावसोरनि लामायाव फैनाय सुखौ बेबायदि दोनगोन जानो बेखौ खैफोद होननासो मोनथिखागौ दा बिसोर रादायखौ थांनानै दङब्लाबो खमायाव दं होननानैसो बिसोर जेबो खालायाखै आरो थाङा होननानै सानदों हामखाया होननानै साननानैसो बिसोर जेबो खालायाखै मोजां जादों होनना मोनथिब्ला बिसोर दानो होसो फैगोन बुथारनो बुजिस' हाया आं बेफोर मानसिफोरखौबो मा सानो मा मायो जिउआव खैफोदनि अनगायै जेबोखौनो लाबोनो रोङासै गोरोन्थि गासैबो खामानियावनो गोरोन्थि ना बिमानि बाथ्राखौसो खोनासङो ना हिन्जावनि बाथ्राखौसो खोनासङो रावनिबो बाथ्रा सानखाया गावनिखौल' सानखायो बियो बेमार जाबाबो दाबो मानसियानो बे आगोलनि साननाय हनायफोरखौनो सोलायनो रोङाखै बे जेदखौनो सोलायनो रोङाखै दासिमबो सोलाया मानसियानो नों आरो बुंबावनाय मोजाङै आंनिखौथ' खोनासङाखैयानो आंनिखौबोलाय अबावथ' खोनासङायै मोनथिखागौ माथो थेवबो गथ'नि बाथ्रा होननानै मायबा बाथ्रा होननानै बेबायदिनो लाखिनाय नोङो थांनो होथारनाङा थांब्लाथाय गैखाला नोंहाबो हौवा गोमाजागोन आंहाबो फिसाज्ला गोमाजागोन आगोलबोथ' बेबायदिनो गारना थांदोंमोन बिमा हिन्जाव गथ' जेबो मोनथियालाबासिनो दा खैफोदाव गोग्लैयाखै एखनब्लाबा बिराद रागा जोङो आङो बे बाथ्रा खोनासङैनि थाखायनो बेफोरबायदि मानसिखौसो लोगोबो मोननांगौ जाबायना बिसोरनोबोलाय माथो सम्पति नांगौ आंनि हौवाखौसो मोनबाय बिसोरबो बेयावनो मिलायलायनानै ज'नो थानो हाया आरो माखौ सम्पति नांगौ बिसोरनो बेफोर आखल गाज्रि बुन्दा मानसिफोरालाय अबावथो सोलायनो सिखाव टाइपनि मानसिखा बिसोरो धोन सम्पतिखौ लानानैनो आलासि उलासा देखायफ्लायो नङाबाथ' गोसोआव जेबो अननाय थाखाया अननाय थाबालाय बे रितु बिहामजोनि बे फिसाजो बायदिनि हौवाखौ बुथारगौमोन नामा अननायानो गैखाया बिसोरा मतलबानो फैसाखा
मा जाबावगोन आं साननानैनो गिखांबाय आयै माबोरै बुंदों बेयो नुवाखै हामबानो थांगोन होननानै रागा जोंनानैबो मैया आरो हरावबो बुंबावदों आंनि सिगाङाव थांगोन आं मोजां जाबानो होननानै आरो आं माथो बुंबावनो दे नांज्लायबाय थानोबो हाया बेमारि मानसि मा बुंनो खोनाबो संगाया बेबायदि जायाथ' मानसिया गोसोनि बोलोजोंल' मावनो सानबाथाय जाया बेबायदि बियो दा रागा जोंनानै गोसोनि बोलोजोंल' बेफोरखौ बुंगासिनो मा खालायनो आयै मा खालायनो हामगोन दा मोजां जाबानो थांगोन खोमा बे गिनायसो मोनबाय आं आयै फैगोन बाथ्राफोरखौ साननानै आंबोथ' सानदों र' बिहामजो मा खालायनो हामगोन बेबायदि सानै मालायनि सायावनो दिपेन्ड थाबाय थाबोला आंनि खामानिया मोनसेबो जाखानाय नङा दादाया जागोन होनना दिनैसिमबो जाहोआखै फैसा माखासेखौ जाबाय आंनि सिमांफोरखौबो सेफायख्लेजोब्बाय जानो हागौ दादाया जाय मानसिनाव थांनांगौ बे मानसिया दादैखौ थगायबायसो थादों नामा ने कारेक्ट मानसिनाव सहैयाखैयानो दादाया आं बेबायदि नायबाय थाला आंल'सो आगोल नुयोमोन मालाय खानिफोराबो थखन लायै बेसेबा बेरायो बेसेबा थांथिङो जेराव मेरावनो आंबो बेबायदिनो माबा मोनसे खालायनांसिगोन आंबो एक्सपिरियेन्स लानांसिगोन बेफोरनि बेबायदि न'आव जयै थाबोला जेबो जानाय नंला मालायनि सायाव दिपेन्ड थाबोला जेबो जानाय नंला ए टु जेड गावबा गावनो खालायना लानांगोन हायाबाबो नाजानांगोन मालाया हादोंब्ला आं मानो हाया आंबो हागोन आं हाया नामा आं मानसि नङा नामा आंबो हागोन नाजाब्ला बयबो हायो बेखायनो एबार आं दादैजों थांफासिगोन बे जाय मानसिजों रायज्लायगासिनो मेगननि थाखाय जाय मानसिया मावनानै होगोन होननानै बुंदों बे खेबाव आंनो थांग्रा जासिगोन दादैजों बेबायदिबा आं माब्लाबाबो मेगनखौ मोननाय नङा आं मिन्थिगौ आरो आंनि साननायफोरा माब्लाबाबो जाफुंनाय नङा जानाय नंला आं गावनो थांगोन गावनो मावगोन गावनो गासैखौबो हेन्डेल खालायजोबगोन आं खानि होननानै मेगनजों नुवा होननानै गोबां बोसोर गोबां सम बेबायदिनो एंगार हरबाय आं बे बोसोरनिफ्राय बेबायदि जाला सोलायनांसिगोन आं खानि होननानै बयबो इजियाव लायोना आंखौ बयबो इजियाव लायो एबारनिफ्राय आंबो देखायसिगोन खानिया मा खालायनो हायो गोसो जाब्ला बयबो खालायनो हायो खानियाबो हायो